आदा मानेलखौ लोगो मोनदों ओमफ्राय आदा मानेलनि महरजों आंनि महरजों नाय आंखौसो बोरायसिन नुबाय माने जोंनिया टेनसनफ्रा एसे बेलेग जायो नालाय ओमफ्राय दा मोखाङा समान थाना नायदो नै एकदम आंनि बेसेबांबा आंनि बिदा गिदिर ओमफ्राय आं फंबाय लैसिन होनना बुंजायो नायदो नै आंखौसो बोरायसिन नुबाय नोंगौ नाङा मोजां नायनानै कमेन्ट खालाम रायजोफोर ओरैबायदि मोजां ओमफ्राय आदा मानेल हाथाया माथो दिनै एसे गोजों नुलाय थिखादों मोजाङै हुदों एसे साबसिन हुदों थांनो नागिरदोंमोनथ' गोबावसिमोन लोगोफोरना इउटुबाव भिडिअ लाबोयैया माने एसे दुखु सिन्था भाबना जानो गैयैजों लोंनो गैयैजों थाखा फैसा गैयैजों भिडिअफोरखौनो बानायनो बादों आरोखि ना एब्रावहाय ओमफ्राय लोगोसे आदा मानेलखौ लोगो मोननायखाय ओरैनो इन्ट्रेस्ट जकिं सिस्टेम टाइपआवहाय आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय ओमफ्राय दा आमगुरियावनो आरोखि ना गोजानाव नङा नैबे आदा फाबियानि रेस्टुरेन्टआवहाय नै हौरै भिडिअ लागासिनो दं नै आदा फाबियानाबो नै बेनो नै आदा फाबियानि रेस्टुरेन्टआ नै बिराद मोजां मा जानो गोसो मोनजाजोबो आरोखि ना फारसेनिफ्रायनो आमगुरियावहाय बेनिनो हाइस्ट आरोखि ना टप दखाना बुंनो थाङोब्ला ओमफ्राय नैबे आमगुरि टु बलांगुरिया जुदि दालां जाबावोला आदाया स्पेसियेल नैबेयावहाय मोनसे दखान बानायबावसिगोन आरोखि ना नैबेयावहाय बाहेरावहाय ओरैनो दाबा स्टाइल आरोखि ना लकेल दाबा माने बेवहाय थान्दा जिरायनानै आराम दुखु सुखु रायलायग्रा न'फोर लुगोन आरोखि ना बेवहाय जरा जरा सिस्टेम लोङोब्लाबो माने साइलेन्टैहाय मोजां रोखोमै लोंनानै थांनाय आरोखि ना ओमफ्राय साहा बायदिसिना साहा लोंनानै थांनाय आरोखि साहाबानो बे गैया औ बे गैया अनलि साहा आरोखि ना एलकहल न' पारमिसन माने बैयो गैया आरोखि खर' फिदिंग्राया गैया माने देहाखौ गोजोन होग्रा मोनजागोन मोनलोंगोन मा होनो मम' मोनजागोन चावमिन मोनजागोन ओमफ्राय मा होनो बै मोनसे बावा पास्ता मोनजागोन औ चिकेन ड्राइ फ्राइ मोनजागोन पर'था मोनजागोन साहा मोनलोंगोन मिस्थि मोनजागोन ललिपप मोनजागोन ओमफ्राय मोनसे बावामोनलाय बेदरखौ मा होनोमोनलाय बे एवख्रेम सख्रेमा औ औ औ बेनो आरोखि ओमफ्राय दा लोगोसे आदा मानेला मा बुङो मोजां जागोन खुलियोलाथ' जोंबो जागोन जानुवारिफ्रावनो अक्ट'बरफ्रावनो बानायगोनसै जोंनि फंबाया औ बानायसिगोन ने औ ओमफ्राय नायनानै लानो हागोन दखानदारिया नै बिराद हेन्डसाम नै बेनो आदा फाबियान बेनो ओमफ्राय दा लोगोसे बेनोसै बोथोराथ' गायनाय फुनाय बोथोरा सफैगासिनो दंसै बिसोन फोनो हालेवजेनलाबाय ओमफ्राय जोंहाथ' हाबो गैजा हुबो गैजा सामफ्रामबो अखा नायलां खैला मैला आमगुरि गुरब्ला गुरब्ला जोंनि बाख्रियानो खैला मैला आमगुरियावसो मना आजावब्लानो मोनो आरोखि ना ओमफ्राय नै सबसे बे ओनसोलावहाय आदा मानेल बायदि बिहामजोखौ अनसोग्रा गैया नोगोद अनो आदाया आदा थांला पकरि लाङा हैनायसैलाय बिहामजोनो औ बिराद लाखि आरो बिहामजो सासे मोनबावनांगौ दङ अ दंबावोसो ने आं मोनथिबावासोमोन आं बेखौनो लास्ट सानोमोन होमब्लाथ' भिडिअ खेबनांगौआ जोंनो जाखादोंलाय बे हाबायावबो भिडिअ खेबनांगौआ दा बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ जेबो इम्परटेन्ट भिडिअ दासान्दि गैया गोलोम बोथोराव आं जेरावबो थांनो बायो आरोखि ना गोजानाव लकेलावनो थाबाय थानो लुबैयो गोजानाव थाङोब्ला एसे नामफै मोनो आरोखि ना गाननाय ड्रेस मोजां थाया मुं थाया ओरैबायदि दा मा ओरैहाय नै सासे फन नागोन दानाखै आरोखि ना आदा मानेल नै ओरैनो भिडिअ लागासिनो दङ ओमफ्राय ओरैहाय नै ओमफ्राय बोथोरनि आबहावाफ्रा माबायदि आदा दा बोथोरनि आबहावा ओरैनोसै गरमथार गरम ना बारा गैया औ गरम बोथोरा ने औ कारेन्टफ्राबो थिग गैया औ कारेन्टफ्राबो थिग गैया मागोन गोसोफ्रा उरां फारां एखे गोदाव सोराव मोनदों बेबायदि इउटुबारफोर औ एसे गोजोननाय मोनो बायदिसिना बायदि रोखोम मिथियो नालाय औ ओमफ्राय दा जों दहाय मोनसे खाथायावहाय सुदों बाजै आं ओमफ्राय बै सासे कास्टमार बेजों लोगोसे सुदों दा बाजैनि वाइटना दङ 78 ना बेसेबांबा दङ ओमफ्राय
आंबो गाखोबाय बाजैया आंखौ थिननायखाय आंनावहाय मोनदों जाहैबाय आंखौ 60 पइन्ट बेसेबांबा मोनदों आरोखि से बारा ओमफ्राय दा आङो मबाइल गंसे पावार बेंक गंसेखौहाय दोननानैहाय सुबाय माबा 59 बेसेबांबा पइन्ट मोनदों आरोखि बिदि नैबे आदानि बै मिलावहाय खाथा दं नालाय बेवहाय सुदोंमोन आरो ओमफ्राय आदानि बाजैया 80नि खाथियाव दङ आरोखि ना दा बेनो अजना सुदोंमोन ओमफ्राय दा गस्लाजों माजों सिजों एसे बारा दङ ओमफ्राय जों रायलायदों बाजै आं बै सासे सुजाग्रा रायलायदों आरोखि ना सुजोबनानै सुयोब्ला आरो एसे खमबावगोन होननानै रायलायदों आरोखि माने आंनिया जुथा थाबाय लंपेन्ट थाबाय गस्ला थाबाय बाजैनिबो दख'ना एसे लकेलनि दख'ना नालाय दानाया एसे अजन जायो औ 2 केजिनि खमाव जानाय नङा इयो दख'ना दानाया बे मेचिन एसे बारा जायो ओमफ्राय दा बेखौहाय सम्पनाव दोननानै जुदि सुयोब्ला एसे खमबावगोन बाजैयाबो आंबो खमगोन आरोखि ओमफ्राय जुथानो आंनिया 100 ग्राम दंखायो मोननैजों औ 200 ग्राम दङ बे आरोखि आं महननै दं महननै दंखायो महननै सेरनै बा महननै 82 महननै सेरनै औ होमब्लालाय 82 गारदो औ होमब्ला महननै थाङो होमब्लालाय बाजैजों नोंजों समान समान फ्रामानखा खमायनांगौ एसे बयनाबो खमायनांगौ बेनो आरोखि बेलाय नै बाजैया फैबाय नै बे बाजैयानो आरो नै लाबोदो बाजै सना दे नै गोदोहाय आदाया 2007आव आं बेंगलराव थांला बे बाजैखौ लानानै थांनायावहाय खारदोंमोन बे बाजैखौ लानानै साला जोंनि आदाया बाजैखौ लाखुमानानै खारदोंमोन ओमफ्राय 2007आव बेंगलराव थाग थिग आं साराय मानजिगासिनो दंमोन डिक्सि मास्टार जाहैनानैमोन बेंगलराव थांनानै ओमफ्राय दाने बिसोरो आदामोना कम्पिउटार माबायाव दं आरोखि हलाव ओमफ्राय थाग थिग लोगो मोनहैदों आंबो बिदि आरोखि माने बेंगलरावहाय मोनसनलासो मोनसनबाय नालाय एम ए पास लाबो डिक्सि मास्टारसो जाहैग्रोनाङो दै जेबो खोथा गैया आरोखि ना जेसेखि जाया मानो जेसेखि MSc पास MT पास जाया मानो बिटेक जाया मानो माने डिक्सि मास्टार जाहैग्रोनांगौ बेंगलराव गुबुन जायगायाव थाङोला डाइरेक्ट हायो सासे आंनि लोगोआ जोंथ' इंलिस रोङा नालाय सासे आंनि लोगोआ इंलिस मास्टार थांफादोंमोन आंजों बिथाङा डेन्जार इंलिसनि थेव थेव होनबाय बिथाङा जोंजों लोगोसे जों लेखा रोङिजों लोगोसे डिक्सि मास्टार जाफानांबाय हाय फुबाय 2 मासा आरोखि अखायाखै ओमफ्राय बेनि उनाव एसे मोजां माबायाव फैदों आरोखि जों आंजों लोगोसे बिथांमोनाबो फैबाय बेबायदि आरोखि स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बे सेकेन्डआवनो दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय हुदा हाफिज बाय बाय होनदो आदा बाय औ बिहामजो अनग्रा बिहामजो अनग्रा